खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ 48 सान बारबाय। अकिल गगैआ आसामनि दैबानाजों खहा जानायफोरनि थाखाय फाहामनायाव गोबाव खालामनायनि हेंथा दिन्थिदों। शिबसागरनि एमएलए आरो रायजर दलनि गाहाय अकिल गगैनि दैदेननायाव मंगलबार 25 आगस्तआव शिबसागराव मोनसे गिदिर हेंथा दिन्थिफुंनाय जादों, जेराव दैबाना गोहोम खोख्लैजानाय थागिरिफोरा मोनसे समनि थाखाय 2 लाख रांनि रांखान्थियारि हेफाजाबखौ थाबनो हगारनो दाबि खालामदों। बे हेंथा सोमावसारनायखौ शिबसागर टाउननि बर्डिं गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों, जेराव रोजा रोजा हौवा आरो आइजोफोरा ज' जानानै रिलिफ रांखौ राननायाव गोबाव जानायनि सायाव जिंगा सिदों। सोमावसारगिरिफोरा अजद होदों दिखाव दैमानि जाहोनाव सोमजिनाय गिख्रंथाव दैबाना जानायनि 48 सान बारलांनायनि उनावबो गोबां खहा जानांनाय नखरफोरा खोथा होनाय राङारि अनसुंथाइखौ मोनाखै। बिथांमोनहा शिबसागर जिल्ला खुंथायखौ दैबानाजों गोबां खहा जानायनि उनावबो थि समाव रिलिफ होनायाव फेलें जादों होनना अजद होदों। खौरां बिजोंजों रायज्लायनानै गगै बिथाङा बुंदों दि बेखौ मिथिनाया दुखु गोनां दि 48 सान बारलांबाय। मोनसे समनि दैबाना फोसाबनाया दासिमबो आसामनि दैबाना खहा जानायफोरसिम सौहैनो गोनां। जों बेखौ सहायनो हाया, बेनिखायनो दिनै जों मोनसे सुबुंधर्ना हाबाफारि लादों। गगैआ दैबानाजों खहा जानायनि बिबांखौ नोजोर होनानै साफ्रोमबो दैबानाजों खहा जानाय नखरनो अनसुंथाइखौ 10 लाख रांसिम बांहोनो सरकारखौ दाबि खालामदों। बिथाङा बुंदों दि जुदि सरकारा जोंनि दाबिखौ खोनासङा, अब्ला आं दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय ओनसोलफोरनि सुबुंफोरखौ गुवाहाटीसिम लाना थांगोन आरो जेब्लासिम बिसोरो जोंनि दाबिखौ गोसो होआ, अब्लासिम आसामनि गिबि मन्थ्रि मावख'नि सिगाङाव हेंथा दिन्थिगोन। धर्ना होनायाव बाहागो लानाय थागिबिफोरा बुंदों दि गोबां खहा जानाय नखरफोरा दासिमबो फोसावनाय राङारि अनसुंथाइखौबो मोनाखै, जायनि थाखाय दैबानाजों जानाय खहानिफ्राय उदां जानायाव जेंना सोमजिदों। सोमावसारगिरिफोरा आद्रा थानाय रेहाय आरो जाय नखरफोरा गावनि न', सम्पथि आरो जिउ खुंनायाव गोबां खहा जादों, बिसोरनो थाबैनो राङारि हेफाजाब होनांगौ होनना दाबि खालामदों। नैथि खौराङाव दङ दुधनैनि दामरायाव गुलि गावनायनि दायाव 2 हमजादों, फालांगिरि जोखोम। थांनाय 25 आगस्तआव दुधनैनि दामरायाव गुलि गावनाय जाथायजों लोब्बा खालामनानै पुलिसआ नायाब आली आरो साबुल इस्लामखौ खादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 2 दायनिगिरिखौ गिबियावनो पुलिसआ हमनानै लादोंमोन आरो नेमखान्थि बादियै हमनायनि सिगां सोंनाय-फिननाय खालामदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला 23 आगस्तनि बेलासियाव बे गावलायनाया जादों। बे समाव जायगानि सासे फालांगिरिया जोखोम जादों। गुलि गावनायनि जाहोन आरो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ जरहाटनि लाइमोना बिमा-बिफानिफ्राय 60 लाख रांनि गहेना खावनानै गार्लफ्रेन्डनि सायाव खरसा खालामबाय। यश धानुका मुंनि सासे सुबुङा गावनि गार्लफ्रेन्डनि थाखाय बिमा-बिफानि न'निफ्राय 60 लाख रांसो बेसेननि सनानि गहेनाफोरजों लोगोसे 2 लाख नोगोद रां खावदों। जेब्ला बिमा-बिफाया रायजोनि बायजोआव थांदोंमोन, अब्ला बिमा-बिफानि गैयैनि खाबुखौ लानानै यशआ गावनि न'नि लकारखौ खेवनो थाखाय नंखाय साबिफोर बानायो। बेनि उनाव बियो गावनि गार्लफ्रेन्ड, जायखौ लाडैगড়नि थागिबि पुबली दत्त होनना सिनायथि होदों, जाय जरहाटनि मोनसे जायगानि रेस्टुरेन्टआव वेट्रेस महरै खामानि मावो, बिनि थाखाय 1.55 लाख रांनि आइफन बायदों, 2 लाख नोगोद रां होदों आरो गावनो आहमेदाबादनिफ्राय थांनायनि सिगां अरुणाचल प्रदेशआव लानानै थांदों। यशनि नखरा बिथांखौ आहमेदाबादाव नागिरनानै लाबोफिन्नायनि उनाव बे दायआ सोराङाव फैयो। बेनि उनाव बिनि बिफाया जरहाट पुलिस थानायाव बिनि हेंथायै नेमखान्थि बादियै एफआइआर होदों। सोंथि खालामनायाव यशआ खावनायखौ सिमान लायो, नाथाय दाबि खालामो दि बियो 2 सुबुंनि थुनलाइ आरो नारसिननायाव खामानि मावदों, जेरै निउज पर्टेलनि खौरांगिरि जितेन्द्र जितु समानी आरो जायगानि फालांगिरि रहित प्रसाद, जायखौ रहित कुमार होननानैबो मिथिनाय जायो। यशआ अजद होदों दि सानैबो सुबुङा खावनाय सना फाननायाव हेफाजाब होदों आरो बेनि बदलै बिथांनो 7 लाख रां होदों।
ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया दैबानाजों खहा जानाय राजा लामाफोर आसामनि गाहाय लामा बिथांखिफोरखौ नायसंनो थाखाय नितिन गडकरीखौ लोगो हमो। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 24 आगस्ट समबाराव गोदान दिल्लीयाव लामा रोगाथाइ आरो राजा लामाफोरनि मिरु मन्थ्रि नितिन गडकरीखौ लोगो हमदों आरो बावैसोनि दैबानाजों खहा जानाय हादोरारि राजा लामाफोरखौ फोसाबनो आरो गले गले दैबाना आरो हरखाब दैबानाफोरनि बेरेखायै रायजोनि लामा सानजथाइखौ गोख्रों खालामनायनि राहाफोरनि सायाव सावरायदों। मेलनि गेजेरजों शर्मा बिथाङा दैबानाजों गोहोम गोग्लैनाय राजा लामाफोरखौ थाबैनो फोथांफिन्नायनि गोनांथिनि सायाव बोलो होयो आरो खनले खनले दैबानानि जाहोनाव लामा फोनांजाब जेंनाफोरखौ खम खालामनो थाखाय गोलाव समनि राहा लानो खावलायो। बाथि खौराङाव दङ पुलवामायाव रैखाथि हान्जाया पिस्तल, 12 राउन्ड आरो ग्रेनेडजों लोगोसे 2 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। जथाय रैखाथि हान्जाया पुलवामा जिल्लानि यारवान हाग्रा ओनसोलाव 2 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो आरो हाथियार, गुलि बारुद आरो बेरफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हायो। बे अपारेशनाव मोनानि पेट्रलिंनि समाव गंसे पिस्तल, गं 12 पिस्तलनि राउन्ड आरो गंसे हेन्ड ग्रेनेड मोननो हादों। जम्मु आरो काश्मीर पुलिस, आर्मिनि 44 राष्ट्रीय राइफल्स आरो 183 बेटालियन (CRPF) नि मोनसे जथाय हान्जाया 2026 मायथाइनि 24 आरो 25 आगस्तनि गेजेराव हरनि समाव नागिरग्रा हाबाफारिखौ जागायो। राजपरानि सिबिनाथ गामिनि साखाथियाव थांलाय फैलायखौ होबथानो थाखाय रैखाथि हान्जाफोरखौ थिसनदोंमोन। पेट्रलिं हान्जाफोरा खाथि खालानि हाग्रा ओनसोलनिफ्राय 2 सुबुंखौ सिबिनाथ गामिनिफ्राय फैगासिनो थानाय नुनो मोन्दों। रैखाथि हान्जाया थाग्रा ओनसोलाव हाबनायनि सिगां 2खौबो हमदों आरो बिसोरखौ जायगायाव सोंथि सोंदों। मावख'गिरिफोरा गिबि सन्देह गोनां सुबुंखौ लसी दाबानाव थानाय जी महम्मद दिदातनि फिसाज्ला लतीफ आहमेद दिदात होनना सिनायथि होदों। रैखाथि हान्जाफोरा नैथि सन्देह गोनां सुबुंखौ बुनखा बामनुआव थानाय नाजिर आहमेद बजातनि फिसाज्ला एजाज आहमेद बजात होननानै सिनायथि होदों। 6थि खौराङाव दङ पलासबारि इन्डास्ट्रियेल इउनिटआव जावखांनाय हाखराव गारि गोग्लैनायनि जाहोनाव गारि सालायगिरिनि जिउ खहा। खौरां मोन्नाय बादिब्ला 24 आगस्ट समबारखालि आसामनि पलासबारियाव मोनसे दारिमिनारि फसंथाननि सिङाव जावखांनाय हाखराव गोग्लैना सासे गारि सालायगिरिनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ गौतम दास होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाब्रबथाया सेन्चुरी फ्लाइनि लांगोनायाव जादों, जेराव सिगां सानावनो जावखांनाय जादों। गिबि खौरां मोन्नाय बादिब्ला दासआ मोनानि डिउटियाव दंमोन आरो बे जायगायाव मोनसे खना जावदों होनना मिथिनो मोननाय जायो। उनाव गारिया जावखांनाय बाहागोआव हाबहैयो, हाखराव गोग्लैयो आरो बेलथायलाङो। दास बिथाङा उल्था जानाय गारिनि गाहायाव थाबथाना दंमोन आरो गोब्राबै जोखोम जादोंमोन। गिबि खौरां मोन्नाय बादिब्ला बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। 7थि खौराङाव दङ आसामनि काछाराव अरजों 4 न'फोर खामदों, 2 कौटि रांनि सम्पति खहा जादों। आसामनि काछार जिल्लानि लखिमपुर महकुमानि सिङाव थानाय बिनाकान्ति घाट ओनसोलाव 25 आगस्तखालि फुङाव अर खामनायनि जाहोनाव नखरनि मुवा बेसादफोर आरो बेसेनगोसा बेसादफोरा खामग्लिनानै खामजोबदों। फुंनि 8:30 रिंगासोआव थागिरि आरो हान्थिग्रा सुबुंफोरा गंसे न'निफ्राय उखुन्दै ओंखारनायखौ नुनानै उनाव अर खामनायनि खौरां मोनो। जायगानि सुबुंफोरा गिबियाव अर खामनायखौ होबथानो नाजादोंमोन, नाथाय थाबैनो बे अरआ गुबुन 3 न'फोराव गोसारो। लखिमपुर पुलिस थानाखौ खौरां होनाय जायो। बेनि उनाव पुलिस आरो अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथायनि मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो। गोबाव सम अपारेशननि उनाव अरखौ दबथायनो हायो। फार्निचार, नखरनि मुवा बेसादफोर, गोनां फोरमान बिलाइ आरो गुबुन बेसेनगोसा बेसादफोरखौ सिलिंखार खालामदों। खहा जानाय नखरफोराव गासै सम्पतिनि खहाया 2 कौटि रांसो जागोन होनना फोरमायदों। नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि इनभार्टारजों लोगोसे मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जाहोनाव अर खामदों जानांगौ। नाथाय गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 4 न'नि बिगोमाफोरखौ प्रेमजीत सिंह, मुकेश सिंह, दिलीप सिंह आरो मन्ना दास होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला खहा जानाय नखरफोरा गावसोरनि गोबां बेसादफोरखौ खोमाना लाबाय आरो बे जाथायनि उनाव दा जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जादों।
ओनसोलनि थागिबिफोरा लखिमपुरनि एमएलए आरो मन्त्रि कौशिक रायखौ खहा जानाय नखरफोरनो सरकारनि राङारि मददनि राहा खालामनो खावलायदों। 9थि खौराङाव दङ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव रुटिन स्क्रिनिंनि समाव सा 38 HIV पजिटिभ खैदिफोर मोननाय जादों। गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव सा 38 खैदिफोरनि देहायाव HIV पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो सा 33 हौवाफोर आरो सा 5 आइजोफोरा मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला खैदिफोरा जुडिसियेल कास्टडियाव हाबनायनि उनाव सरासनस्रा सावस्रि आनजाद नायनायनि गेजेरजों माखासे समनि उनाव बे केसखौ हमनो हायो। मुं थिसननायनि बाहागो महरै HIV, हेपाटाइटिस आरो गुबुन बेरामफोरनि आनजाद नायनाय जायो। खौरां मोननाय बादिब्ला पजिटिभ मोननाय गोबां खैदिफोरनाव ड्राग्सनि निसा जानायनि जारिमिन दं। गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव दासान्दि 1802 खैदिफोर दं, जेराव नारक'टिक्स ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स (NDPS) एक्टनि सिङाव केसजों मोगा-मोगि जानांनाय सा 281 खैदिफोर दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि गोदान खौरां नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।